खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी बर' हारिनि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय एबा सोरजिनायनि दाबियाव बर' हारिनि गेजेराव 5,000निबो बांसिन जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुंख्लं जानानै थांबाय आरो दासिमबो जा 5,000 मुंख्लं जानाय बिथांमोननि जा सिमां बे सिमाङा आद्रा जानानै दङ नाथाय 5,000निबो बांसिन मुंख्लं जानाय जोहोलाव जोहोलावजोफोरनि जा आद्रा सिमां बे आद्रा सिमांखौ फिन आरोबाव आबुं खालामनो आरो जुरिजेननो आथिखालनि लाइमोनफ्रा ओंखारबोगोन ना बोआ बे सोंथिखौ खालामदों बर' हारिनि सासे गोख्रों सान्थौगिरि मेलेमजिबि सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा खौरांनि गेजेरजों सोंथि खालामनाय गेजेरजों बिथाङा गोबां मानि बाथ्रा खावलायदों आथिखालनि जाखांफुहांनाय लाइमोनजों लोगोसे बर' हारिफोरखौ बिथाङा फोरमायदों दि एबा सोंथि खालामदों दि बर' हारिनि थाखाय मुंख्लं जानांनाय बिथांमोननि जा आद्रा सिमांफोरखौ आबुं खालामनो थाखाय आथिखालनि लाइमोनफोरा ओंखारबोगोन ना बोआ थारैनो दिनैनि समाव गोबां साननो गोनां बाथ्रा होननानै बे समाव बुंदों सिमाङा सिमाङैनो जानानै थागोन नामा जेराव 5,000निबो बांसिन जोंनि बर' हारिनि जोहोलावफोरा एबा जोहोलावफोरनि मुंख्लंनि जा सिमां बिथांमोननि सिमाङा सिमांल' जानानै थागोन नामा आरो बिथांमोननि जा सिमां आद्रा थानाय सिमां बे आद्रा थानाय सिमांखौ जाफुंहोनो थाखाय आथिखालनि बर' हारिनि रायजो राजाफोरजों लोगोसे आथिखालनि लाइमोनफ्रा बिनि थाखाय बेसेबां सांग्रांथि बेफोरबायदि माखासे मानि बिखा खामथाव गोसोआव नांथाव बाथ्रा बुंदों सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा दिनैनि बे 30थि बड'लेण्ड मुंख्लं सानाव बाहागो लानायजों बर' हारिनि थाखाय गिबि मुंख्लं जानाय एबा बर' हारिनि आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि दाबियाव गिबि मुंख्लं जानाय सुजित नार्जारी बिथांनि जा मिरु मुंख्लं फोथाराव फैनानै बाहागो लानायजों मान होनायजों गोबां मानि बाथ्रा बुंथिदों सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा दिनैनि साना गमाबायैनो दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरखौ सुबुरुन होदों गोसोखांनो थाखाय बे सुजित नार्जारीया मानि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बावलांखो दिनैनि साना आं सानो बुहुमनि बर' फिसाफोरखौ गोसोखांहोफिनजानो लुबैदों जे बड'लेण्ड हादोर सोरजिनायनि सोमावसारनायाव 5,000सोनिबो बांसिन बर' फिसाफोर मुंख्लं जानानै थांबाय बिथांमोननि मुंख्लं जालांनायखौ ओरैनो फैमाल थांनोसै नामा ना बिथांमोना जिखिनि खामानिखौ मावनो हालांजोबासै बिथांमोननि आद्रा खामानिखौ मावफुंनो थाखाय आथिखालनि गोदान जोलै हान्जा आरो गोथां बर' फिसाफ्रा जुजिफिनगोन ना जुजिफिना बेखौ दिनै गोसोखांहोदों दा मुंख्लं सेथि मुंख्लं सुजित नार्जारीजों लोगोसे 5,000सो अनजिमानि बर' फिसाफ्रा जे मुंख्लं जालांबाय बिथांमोननो मुंख्लंनि बेसेनखौ होनांगौब्ला थाबैनो बर' हारिया खौसेथि गसंखांनानै आलादा बड'लेण्ड हादरनि सोमावसारनायखौ मोगथाङाव जाफुंहोनो हायोब्लासो सुजित नार्जारीनि जिउ सोलेर आरो गुबुन गुबुन मुंख्लंफोरनि जिउ सोलेरा निस्सय सान्थि मोनगोन आरो बेखायनो आङो दिनै खावलायनो लुबैदों सुजित नार्जारी बिथांमोननि जे सुप्रिम सेक्रिफाइस बेखौ जाहाथे बर' फिसाफ्रा मोजाङै जाहाथे बुजिनो हाथों बुजिनो नाजाथों आरो बिथांमोनखौ जों जुदि गोसो गोरबोजों खुलुमथारनोब्ला जोंनि मुंख्लं जोहोलाव बिथांमोना जायनि थाखाय गाव गावनि जिउखौ दान होलांबाय प्रेक्टिकेलि आलादा बड'लेण्ड हादरखौ सोरजिनायनि सुबुं सोमावसारनायखौ दा बावैनो जुरिफिननांगौ होननानै आं खावलायो आंनि मेसेजआ बेनो आरो बे सासे आदर्श गोनां मानसिमोन नङाब्ला बे हाइ स्कुलाव फरायनाय बैसोनि समाव बड'लेण्ड नांगौ होननाय सुबुं सोमावसारनायाव बारसोमहैनाया थामथिनि खोथा नङा बियो जोंसो गियो खिन्थु बे गियाखै बेखायनो सुजित नार्जारीनि जे आदर्श बे आदर्शखौ सिगाङाव लाखिनानै दोननानै आथिखालनि गोथां बर' फिसाफ्रा दा बावैनो आलादा बड'लेण्ड हादोरनि थाखाय सोमावसारनांगौ बिराद दुखुनांथाव बाथ्रा बेबो मोनसे
सुजित नार्जारि थैलांनाया दिनै 39 बोसोर बारलांबाय सासे मानसिनि आधा जिबना थांबाय आरो जुदि 39 बोसोर बारलांबावोब्ला जोंनि सुबुं सोमावसारनाया बड'लेण्ड हादरनि थाखाय बावलांबावोब्ला अब्ला मा जाहैगोन बे बर' हारिया बे बुहुमाव हारि हिसाबै थांनानै थानांगौ मस्त' मुस्किल जाबाय बेखायनो आंनि आतमस आपिला बेनो जोंनि बर' फिसाफोरनिसिम जे थाबैनो जयै खौसे गसंख्रांफिननानै गोदान स्पिरिट गोदान साननाय गोदान गोहो बोलोजों आलादा बड'लेण्ड हादरनि सोमावसारनायखौ जुरिफिननांगौ अब्लासो सुजित नार्जारिमोननि रुंसारि जिउनो जों असे मान सन्मान होनाय जागोन होननानै आं सानो आरो